वेलकाम टू द माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय आरो दे बिदिब्ला नायलांबाय थादों लोगोफोर बैसागु खुलुमबाय बयनिसिमबो दिनै बोसोर गोदान नामै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय लामायाव बबेनि होनदों ना सारागुरि जाबाय Tosda. Kau kupar pohon nak deh. Lah kau jepit. Jabai. Bela bisir sudah bela. Besar gedan ni. Abai lekha kerja thaceng deh. Oi kamera aku kulu aja. Kulu kamai ni. Laga. Bwisagu ni koros kalamby dah. Rodo mayau. Lagai. Mani laksnya hasil ber, ya? Usuk. Alda na beri. Jauh jaban beda Bwisagu. Bwisagu jauh jaban. Bwisagu. Bwisagu karjobबायसो फैसा लाग्रा खारजोब्बायसो मा आसिना मोसाबा मोनाखौ फैसाखौ मोसाबा होआ मोसाबालाय बोरैथो होनांगौ मोसाबा मोनाखौ मोसादो हाय दे इरो मोसादो बैसागुआव मोसानांगौथ' निरे मोसाबो निरे मोसानाय नङा मोसा हासलफोर समायना मोसाफैयाबा मोनाथ' दतमायाव नै मा गामि नोंसोर क'त्रपारानि हारसाफोरनिसै जायो दे मोसाल' खननानै मोसा नरि गानखौ मोसादो बैसागुनि koros सामब्राम बानलु लाजोब्बाय एसे सामब्राम खिन्थाथ'लाय सामब्राम गोजाया बेसेबां होनदों सामब्राम गोजाया दरसे गोलैबाय बैसागुनि हस्टेलसो फार्मासियाव मागिजों नै लोगोफोर बैसागुनि थाखाय खरस खालामखाबाय नै जों संख्रि बानलु हालदै जिरा मस्ला बिदिनो काप लाबोबाय थोरसि लाबोबाय गासिबो रेडि जाखाबाय आरो माखासे जिनिसा खालि बेदरल' मोनगासिनो bahaya enggak?
Kapan sejengna? Kamu di berang kayak lain. Gue yang gue santai. Hah? Oh, apa itu sih? Tangkre mau pun di kira kamu ya. Zero udah belum saya. Điều lâu không đông lấy ôn này con mà cười. Đã xong rồi. Ơi, phải xin đi.